रागाजो फेसबुकाव भिडिअ खालामनानै आंनि हिन्जावा गुबुनजों थांलायबाय नै अरुणाचल थांलायबाय नै भुटान थांलायबाय नै शिलं थांलायबाय होनना भिडिअ होयो ओमफ्राय फेसबुकाव माने बोदलाबानो नोंनि दा हिन्जावखौ रायबाय थानाय नों हिन्जावखौ नै आंनि हिन्जावा फानैलायबाय मालायबाय हौवाफोरजों थांलायबाय माने बिराद गाज्रि खोनायो दा खुलुमबाय मैयाथ' आङो खनजिताजों भिडिअ बानायबाय बेनिफ्राय आं दा खनजितानि हौवाजों नोंथांमोना खोनासंलां थग्रोम नोंनि नामखौ सोर थग्रोम दोननाय अरिजिनेल नामा मा नाम नोंना आंनि अरिजिनेल नामा मृदुल बसुमतारी नामालाय मोजांथार माथो हा नामालाय मोजांथार माथो नाम गोदो बिमा बिफाफोर दोननाय जाहैबाय बे नामा बे थग्रोमखौलाय सोर दोनखो थग्रोमखौ जोंनि माबा महारानि मिस खनजिता बसुमतारी हिन्जावखौ बिब्दि बुंनाङा र' महारानि बुंलायना खोनासं थग्रोम नों मा हिन्जावखौ अयथासार बुयो नामा सप्तासेयाव खेबसे सानसेयाव खेबसे सानफ्रोमबो बुयो नामा नों हिन्जावखौ बेफोर गासिबो नंखाय बाथ्राजोब ना बुनायाथ' बुयो बुनाया माने सम सम माने माब्लाबा माब्लाबा जुदि हिन्जावफ्रा एफा एनै दाय मावोब्ला फिसायफ्रासो दुखु मोननानै एफा एनै जायो आरोखि बोसोराव खनसेसो आरोखि बोसोरसेयाव खेबसेसो आरो नोंथांमोना आंखौ ओरैनोबाबो मिथिखागौना आङो थगायदो खोमा नोंथांमोना सोंनोबो हागोन सोरनाव सोरनाव आं न'आवनो थाखाया होननानै आंखौहाय सप्तासेयावनो बुयो खोमा आङो न'आव सप्तासेखौनो थाफेराखै दासिमबो जियानो जा थग्रोम आं फंनैसो नोंखौ बाथ्रा बुंगोन नों खोनासंगोन ना संगोन दे खोनासंमारगोन ना संगोन दा मानो होनोब्ला नोंथ' संसार जाबाय गथ' सानै दोंलायो नङा होमबा आंथ' मैया दाख्लैसो संसार जादों आंथ' संसारनि बाला गुदुंखौ नुथ'वाखैयानो नों आंनिफ्राय बेसेबांबा सिनियर संसार जानांगौ नंना नङा नंगौ सैथो ना दा 17 इयार्स रानिं जानानै दं होमब्ला ओमफ्राय आं दा मा सानो आंथ' बाला गुदुङाव दासो होदो नालाय थेवब्लाबो आंनि साननायखौ आं नोंनो बुजायगोन खोनाबाय दे बुं दे बेनिफ्राय खोनासंग्रा आं मोनसे काहानि खोन्थानि बे काहानिया नोंनिबो नङा आंनिबो नङा मोजां खोनासं बेनिफ्राय आं नोंखौ सोंफिनगोन दे दे दा गंसे न'खर गथ' सानै दोङो हौवाया खामानि मावो हिन्जावा न'आव थायो हिन्जावा जोबोर मोजां गथ' गथायखौ लानानै बिराद खस्थ' मस्थ' सोलिबाय थायो बेनिफ्राय हौवाया खामानि मावनो थाङो न'आव फैयो हिन्जावखौ एकदमबारे दावराव बुफायो जुथुमफायो गथ' सानैया नुबाय थागोन ना थाया हौवाया माने सान्तिखौनो होआ माने हिन्जावा बिराद मोजां आरो बेनिफ्राय गथ' गथाया देरबाय दा बेफोरबायदिनो दा एगजामपोल बा हिन्जावा खारबाय हौवानि उतपादाव बाराद्राय खामजाना नङाबा थैबायानो मायबा जायखिजाया मायबा मोनसे नंगौ नङा बे गथ'फोरा देरनायनि उनाव सोरखौ मोजां मोनगोन हौवाखौ ना हिन्जावखौ आंनि साननायावबो हिन्जावखौसो मोजां मोनगोन जाय माने जायजों गथ'फ्रा थादों बेखौसो मोजां मोनगोन माने हौवाया माने धुम दाखाल खालामो लोङै जायो नंना नङा नंगौ ओमफ्राय दा नोंनिया दा गथ' सानै दोङो नोङो बुफाया आं बेखौ साना नंना नङा बे काहानिया आलादासो नंना नङा बेफोरबायदि काहानिया जोंनि बर' समाजाव गोबां दङ हा दा अब्ला नोङो दा नोंनि हिन्जावा नोंजों नांलायो खारो नोंखौ नांला होनना खारो बायदिसिना जायगायाव खारथिङो नंना नङा फैथारला आंनि हौवाया बिराद बुयो बेनिफ्राय गथ'फोरा नोंजों दोङो दिनै नोङो बिराद खस्थ' खालामो नोङो मोजां मानसिया ओमफ्राय नोंथ' मोजां ओमफ्राय हिन्जावासो नोंनिया खारलाबायो हिन्जावा गाज्रि जेनेबा नंना नङा अब्ला बै गथ'फोरा सोरनि मोजांखौ नुगोन हिन्जाव बिमानि ना बिफानि बिफाया मोजां मावोब्ला बिफाखौ मोजां मोनगोन गथ'फोरा देरबा नंना नङा बिमाया मोजां खोन्थियोब्ला बिमाखौ गथ'फोरा देरनायनि उनाव मोजां मोनगोन ओमफ्राय बिदिनो मोनसे समाव बिमायाबो बुरैगोन बा बिमाया गैलानो खारबाय दा नोङो बिफा जाबाय बिफाया बिराद खस्थ' खालामनानै फेदेरबाय गथ'फोराथ' एसेबाबो गियान लागोन लायो आंनि आफाया मान खस्थ' खालामनानै जोंखौ फेदेरबाय नंना नङा माने गथ'फोराथ' नोंबो बोरायहैगोन मोनसे समाव अब्लानियाथ' गथ'फोराबो नोंखौ नायगोन नाया दा नोङो उतपात खालामनानै हिन्जावखौ होखारोब्लाथ' गथ'फोरा नोंखौबो उनाव रागा जोंगोन आफाया बिब्दिमोनलै आइया बिब्दिनि थाखायनो खारनांदो नंना नङा अब्ला दा सासे हौवाया हाबा जाखांनायनि गथाय खांनायनि उनाव सासे बिमा आरो बिफाया माबायदि जानांगौ बिराद मोजां जानांगोन ना जानांगोन गावनि गथ'नि थाखाय एकदम माने गावनि गथ'नि थाखाय सासे बिमा आरो बिफाया माबायदि जानांगोन बिराद मोजां जानांगोन नंगौना मोजां जानांगोन मोजां आखु दिन्थिनांगोन मोजां आखु खोन्थिबासो बै गथ'फोरा नोंखौ उनाव सनमान होगोन बोजबनानै लागोन नों जेब्ला बोराय बुरै जाहैयो नंगौना दा नों नुगोना नुवाखै दा आं नोंखौ खोनासं आरोबाव दा नोङो
हाबा जाबाय गथ' सानै खांबाय नों आरो गुबुन सिख्लादो लाइन मारिबाय थायो नंना नङा हिनजावखौ दोखो दोखो न'आव फैना रायफायो गथ' गथायाथ' नुगोन नंना नङा गुबुन सिख्लादो लाइन मारियो आंनि आफाया बेनिफ्राय गुबुन सिख्लाखौ गोसोथोयो आंनि आखाल खालामफैदो अब्लाथ' बे गथ' गथायाबो नोंखौ सानसे समाव हा नोंनि सायाव मा खालामनाय खुनु गेरेन्टि गैया नंना नङा बुंनो हाला बिसोरखौ बुंनो हाला अब्ला आंनि साननाय मथे आरोना फंबाय नोंखौ आंनि उन्दै जागोन फंबाय नों उन्दै बैसोआवनो हाबा जादो नों उन्दै बैसोआवनो आंनि दा एजआ 41 रानिखा होमबा आंनि एसे गिदिर दे फंबाय हा जेबो नङा आदा नों आंनिसाय गिदिरसिन आदा हा दा खोनासं दा होमबा आंनि साननाया बेसो आदा माने सासे हौवाया आरो बिमाया बिफा आरो बिमाया माने गथ' गथायनि सायाव नों थाखा फैसा गैब्लाबो गैयाबाबो बिराद मोजां जाना खोन्थिनांगौ आरो आंनि साननाय मेन माबाया खोथाया बेनोखा माने जाय मानसिया गावनि गथ'फोरनि सायावहाय मोजां आखु दिन्थिगोन होमब्लासो बै गथ'फ्रा नोंखौ अनगोन होमबा नों बेखिनि बाथ्राखौथ' बुजिखायो आङो बेनिफ्राय दा खोनासं जोबनायाव आं बारा गोलावबो खालामा नंना नङा नंगौ दा जेब्ला नोङो फेसबुकाव नोंनिया हिनजावा खारो नोंखौ बुयो आं नोंजों फैथारला जिबनाव संसार जाला होननानै खारो मायो खारना खारा भिडिअ बानायना बुङो ओमफ्राय नोंबो मा जायो रागाजों फेसबुकाव भिडिअ खालामनानै आंनि हिनजावा गुबुनजों थांलायबाय नै अरुणाचल थांलायबाय नै भुटान थांलायबाय नै शिलं थांलायबाय होनना भिडिअ होयो फेसबुकाव होयो ना होफ्लाङो ना रागाजों होफ्लाङो आरो खोनासं होयो ना ओमफ्राय होनाय लोगो लोगो फेसबुकाव मा जायो आंनि फेसबुक नायनानै बोदलाबानो फेसबुकाव फैयो आदा दानि जुगावथ' बेनोखा फेसबुकाव बोदलाबानो फेसबुकाव माने बोदलाबानो नोंनि दा हिनजावखौ रायबाय थानाय नों हिनजावखौ नै आंनि हिनजावा फानैलायबाय मालायबाय हौवाफोरजों थांलायबाय माने बिराद गाज्रि खोनायो आदा माने सोरबा हिनजावा खारबायब्ला नोंखौ नाङाब्ला खारबायबा बेखौ खारनो होदो खुनु दरखार गैला बेखौ नायफिननो गोनां आं होनदों आरो ना दा नोंनि हिनजावखौ बुङाखै आङो बेनि सायाव माने नै आंनि हिनजावा खारबाय नै उमुखदो उन्दुहैलायबाय नै उमुखदो लाइन मारिलायबाय माने फेसबुकाव ओरैबायदि गाज्रि नुयो ओरैबायदि गाज्रि खोनायो आदा थ' खारबायथाय खारबाय बेखौ नायनो गोनां खुनु दरखार गैया नंना नङा इदिबायदि बुंनानैबो जेबो लाब गैया मानो होनोबा नै नोंजों गोसोआनो गैलाब्ला जाय जेनेबा एगजाम्पल दा सासे सेंग्राया सासे सिख्लाखौ गोसोथोयोमोन नंना नङा दा बे सिख्लाया गुबुनजों लाइन मारिहैबाय आरो बे सिख्लाखौ नोङो लाबोफिनबा नोंहासो बांसिन टेनसन दोङो मानो होनोबा बे सिख्लानि गोसोआ सोरजो नोंजोंबा गैगोना गैला नंना नङा अब्ला नोंनि हिनजावा खारबायबा नों बेखौ आरो बुंबाय थाना लाब गैला बेनिखायनो सोरबा खारबायबा बेखौ माने फेसबुकाव माने एकदमबारे दाहोथारसै दे आदा बिराद गोदोर गोदोर मानसिफोराबो नायो मानो होनोब्ला आरो बोदलाबानो फैयो ओमफ्राय खोनासङो ओमफ्राय गाज्रि नुयो खोनादों ना जि जायो सिङावनो बुदलायो दुमलायो दोखो दोखो बुदलाय गारलायो जिबाबो ना फेसबुकाव बुंनानै जेबो लाब गैया सोरबा बबावबा थांदो बेरायदो बुंनानै लाब गैया दे आदा आं बेनि थाखायसो मैयाबो आङो नोंनि हिनजावखौ कल खालामदो दा नोंसोरो फैफिनबाय नोंनि हिनजावाबो नोंसोर दा मोजां संसार जालायनांगोन ना जालायना जानांगोन गथ' सानैनि थाखायनो माथो नोंसोर गोरोबफिनलायनो हायोब्ला माने नोंसोर संसार जानांगौ आरो मोजां खोन्थिनांगौ गथ'नि थाखाय माने गथ'नि थाखाय आदा दानो नांगौलै जिबनखौ आं गथ'खौ मोजां खालामगोन आं गथ'नि थाखाय खामानि मावगोन नंना नङा ओंखायनोथ' आं नुवाखै नोङो बेबायदिनो गथ' सानैनि थाखायनो आङो उन्दैफोरजों थायाबालानो गुवाहाटियाव खामानि मावहैबाय थादों आं गथ'फोरखौ बिमानाव दोननानै अब्ला गथ'नि थाखायसो मोजां खोन्थिनांगौ नङाबा नों उरां फारां खोन्थिनानै लाब गैयाना गथ' खांनायनि साननाया आंनाव थिगैनो दङ जोंनासो कन्डिसना साननाया एसे सर्ट बे माने अनेक रोखोमनि मानसि लोगोफोरजों बेरायबायना आरो आं डाइरेक्ट बुंखायो बियो जेसेबांनाखि लोगोफोरजों बेरायदों ओंखारफादों बेबायदिनो गाव माने बिसि फिसाय गारनाय हिनजावफोर गोजा बिसोरो गारि गथ' गारि खारनाय बैसोर फंसेसो खोथा बुंबाथाय बे खोथाखौ लाबायबो आरोखि होनबा आथिखालनि जुगाव हौवाफोराबो हिनजावफोरखौ बुनो हाला मानो होनबा गोदोसो बुना जानानैबाबो संसार जायोमोन नंना नङा आथिखालनि जुगाव बुनोबो हाला मानसिजों मानो लोगो जाबाय थाबावो नों न'आव उन्दै सानै दङ उन्दैफोरखौ मानो मालायनाव गालांनानै एसे बेरायहैयो होननानै आं रायहरो आरोखि फनजोंसो रायहरो आङो नोंबो जि जाबाय संसार जादो बुनांला नंना नङा दाख्लैनि मेन घटना जानाया बेनो आरोखि जेनेबा आङो गुवाहाटिनिफ्रायनो थांखादों ओमफ्राय बिदिनो मागोमोन ना निउ इयाराव थांदों आङो ओमफ्राय बिदिनो माने मागो जोबनानै खेनसेनो थांफिनसै आं 20 दिननि सुटि लाखादोंमोन नालाय
ओमफ्राय नै बावहायनो बांद्रायोना बेरायनायानो सानसेबोथे आं जा मा निउ इयाराव फैदों सानफ्रामबो बेरायनायल' बिदिखौ सोर रागा जोङा जानो उन्दैफ्रा मालायनाव गालांसै जियानो जा मोजां बुजायनानै संसार जा दे मोजां संसारखौ मोजां खालाम गथ' गथायफोरनि थाखाय दे बारा माबा खालामबाय थानाङा आरोना दा आरो फेसबुकाव गाज्रि बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै जेबो लाब गैया खोनादों ना नों मोजांखौसो देखाय दे नों नोंनि मोजांखौसो देखाय दे दे होमबा दे गोजोननाय थाबाय दे भाइ दे दे गाज्रि मोननाङा मोना दे